देलायदों होनबा जोंहा माने सर्ट ड्रामा दङ सर्ट मुभि बानायनो नागिरदों दा आङो रौमारियाव थांगासिनो दङ दा माखासेया सौहैजोब्बाय दिनैहाय फार्स्ट शुट लागोन आरो दा बेहायनो आङो थांगासिनो नायलांबाय थादों नोंथांमोना सोर सोर आर्टिस्टफोर दङ सर्ट ड्रामानि टाइटेलानो जाहैबाय खम जारला ओमफ्राय दा नोंथांमोनहा आङो खम जारलायावहाय मा पार्ट लायो बेखौहाय उनाव मिथिसिगोन दा नायलांबाय थाथ'दो मा नामलाय बाबुना आंना दाखोन्था नार्जारि दाखोन्था नार्जारि आं दहायनो अनसुमै खोनाबाय थायो हिन्जाव सानदों आं नाथाय आयंनासो नामा सानबाय थादों आङो हिन्जावनिसो नामानो नै बिथांना निकनेमा दाखोन्था बसुमतारी माराम नार्जारि मारामजोंबा नार्जारि जायो ओमफ्राय आंना दाखोन्थाजोंबा बसुमतारी अनसुमैजोंबा ओमफ्राय मुसाहारि जायो बिराद मोजां नै जोंना आरो सासेया एक्ट्रिसा फुजा मुसाहारि ना मामोनलाय ना आंना ब्रह्मसो ब्रह्म गावबो एक्टिं खालामगोन आरो गावनो मेकआप खालामदों माने खम जारलायाव आरो खम जारला जौ गोजा मोनलोंदों नामा कका कला ना लोंबाय था दे बेहा आयं नोंथांमोनहा माने फिल्मफोराव नुबाय जानांगौ फिल्मनि नामफोरा मा मा मोनथाय आयं नोंना मामोनखौ मा रल दङमोन साइड एक्ट्रेस ना इउटुबाव दंना गैया बेयो माबाया फिल्मा दाथ' माबासिना बेखौ नायलानो दा आंना गोदोरानो दं सिगांनिनो ना सिगांनिनो दा मायाव दं माने आङो बालागुदुआवबो लादों मोनसे बालागुदुआव ना बिमा महर लादों आरो दा दाखालि मोनसे बानायखांबाय दुमब्रु खावसा ना थ'वाखै ओमफ्राय दाखालि मोनसे बानायबावदों हादान ना हादान बेबो ओंखारथ'वाखै माने ओंखारनो गोनां जों बैखौबो बोखारा दा आरो नै दाखालि बैसागुआव माबा मा होनोमोनलाय संक्रान्ति ओंखारदों थांनाय संक्रान्ति ना दे नोंथांमोनहा इउटुबाव थांनानैहाय संक्रान्ति ना टाइटेलाहाय माबा फिल्मनि नामा संक्रान्ति फिल्मसो माबा सर्ट मुभि ना आं बैसागु एलबामसो नंदों संक्रान्ति ना इउटुबाव थांनानै सार्च खालामबानो मोनगोन आरो नोंथांमोनहा ओमफ्राय दा खम जारलायावहाय आंनि बिमा जागोन आरो दे फिसाजो सानै दंलायलायो दा दा ना दानि रलाहाय नोंथांमोना होमबा नायदो जेब्ला रिलिज जायो अब्ला होमबा दे थेंक इउ वेलकाम माखासेफ्रा हरै थांला जोब्बाय नै आरो आंनि बिफा जागोन नैबे आदाया नोंथांमोनहा माने इउटुबफ्राव नुखाबाय बिथांखौहाय गोबां माने सर्ट मुभि दं फिल्मबो दङ सन्देह ना सन्देह आरो गोबां दं जुमरा जाया बेनोमोन ना बै गदा लालायलायनानै गाहायाव ओंखारबोलायलायनाया ना गोजौआव थाग्राथ' जों दा आंनि बिफा जागोन खम जारलायावहाय दे होमबा थेंक इउ दे खामिनि ना नै बेसारा फेमिलि जाबायना उफाय गैया बेना खम जारलायावहाय माबा मा होनो नोंना रला रुवान्थिसो दा खिन्थु बिराद बुरजा फैसा लागोन रुवाथिनि रलबा ना नोंथांमोना नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन दे थेंक इउ आंहाबो नै हाबा जानायसो रला बिमा मा नुखाबाय सिख्लायानो मोजां नुदोंना समायदोंना ओमफ्राय जि दारजांफोर फैखायोना केमेरायावहाय मानोबा मोखांखौनो जा गुवार आयंखौ नै मेकआप फुनबाय बिदिनो जोबदा बेखौ लादों बाबा
जेरैबो ओंखारबानो जायो नै सानैबो ब्लग सेने नोंना मामोनलाय आंना कामिनि बसुमतारी ब्रह्म दे लोगोफोर कामिनि बसुमतारी चेनेलाव थांनानै नोंथांमोनहा बयबो साबस्क्राइब खालामनो हागोन दा शुटिंआवहाय सानै ब्लगार फैदों जोङो आं बेनाव हरखाबाय ब्लगारबो खेबगासिनो आरो Ari ku kita usir budang bang tu kalau ni, kasih bos ke. रनजों बे सिङाव बिरैनो लाजायो ओरै दे Bos kucing nuhur nama nak. Bos kucing nuhur nama. जेबो नङा नुहुरा बिथांना जाहैबाय बिथांनि चेनेलानो जाहैबाय लुम्बावबाव बसुमतारी नोंथांमोनहा बयबो Only lumbobo. अनलि लुम्बावबाव सरि आं बसुमतारी होनफ्लांदों माने Lumbobo. लुम्बावबावल' आरोना नोंथांमोनहा बयबो थांनानैहाय साबस्क्राइब ना मा होनोमोनलाय बे साबस्क्राइब Rolling action kami tinggal siapa saja. Ready? Rolling action. जोंना शुटिंआ जोब्बायबो बिनिफ्राय थाबैनो रिलिज होगोन खमजारला शर्ट मुभिखौहाय नोंथांमोना नेथ'नानै थादो होमबा